खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। 28 आगस्ट खालारखालि मरिगाव जिल्लानि बरदाव बियाबनि थानसालियाव मरिगाव जिल्लानि बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै मेल खुंनाय जादों। बे मेलनि फिरफिलाखौ बिरहोदों बरदाव बाथौ बियाबनि आफादनि आफादगिरि भबेन बर' आरो बिथाङा आबुङै फिरफिलानि ओंथिखौ फोरमायो। थान्दै मेलखौ आफादगिरि महरै सालायलाङो मरिगाव जिल्लानि बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि महेन्द्र ब्रह्मआ। गाहाय बे थान्दै मेलनि गुबै थांखिया जाबाय आसामनि अनगायै गुबुन गुबुन हादोरफोरावबो दौरि आफाद दानाया जाखांबाय, नाथाय मरिगाव जिल्लायाव कभिड-19 नि थाखाय दानो हायाखैमोन, बेनिखायनो दौरि आफादखौ दाफुंनाय जादों। बे मेलाव आलासि महरै नुजाथिफैदों मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, लेङाइ नेहाथारि रातिराम बर', लाइमोन गौथुमनि बोसोनगिरि मुलुगमुं बुहुम बसुमतारी, गाहाय गोथारारि काशीनाथ स्वर्गियारी आरो मिरुनि गोबां बिबानगिरिफोरा बाहागो लाफैदों। बे मेलाव जिल्लानि बिबानगिरि आरो बियाबनि बिबानगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लाना मेहेरगोनां खालामो। दानिया फै मरिगावनिफ्राय रादाबगिरि गबिन बाग्लारिया दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। जोङो साब सिखोनै बेयाव खामानि मावबाय थादों आरो बेजोंनो लोगोसे मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय बियाबफोरनिफ्राय सफैनो हानाय आफादगिरि नेहाथारि माइनाव लाइमोन सभाखौ दानो लानानै दिन्थिनो लानाय जाबाय। बे दिन्थिनो लानायाव आङो लोगोसे जोंनि बे फिरफिला उरायनाय बे फोरबोआबो दिन्थिनो लाबाय। बेनिफ्राय आसा जाबाय जोङो बे फिरफिलाखौ जे उरायनाय जाबाय, बे फिरफिलाया आसामना लक्ष्य खालायदो सानिफ्राय नायबोला जोङो सिङारिनो बेयाव खैजोन जाना दङ मोनबा। बे मोनबा रंनि भितराव सानि मोनसेया गोजा। बे गोजाया बेखौनो बुजायदो जे बे गाजा आरो बेखौ मा नीला नामा मैजा आरो गुफुर आरो बे गोमो आरो गोथां आरो बे जे मोनबा रं बेनि प्रत्येक रंनि तात्पर्य दं। बे तात्पर्यखौ आं मरिगाव जिल्ला बाथौ लाइमोन आफादनिसो गाहाय नेहाथारि, नाथाय दिनै आं आफा इसोरनि अननायाव जाबायदियै हाबाफारिखौ मावदों, बेनि थाखाय सगे आंखौ गासै मानसिफ्रानो सानो बिथाङानो जागोन जोंनि मरिगाव डिस्ट्रिक्टनिनो गाहाय नेहाथारि होननानै, नाथाय बे नङा। आं जाबाय गेरुवा बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो गाहाय नेहाथारि। आं दिनैसिम आफा इसोरनि जिङाव जाबायदियै